गिबियावनो खुलुमबाय गासैनिसिमबो आङो बे हाबाफारियाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो आङो अनजय आदाखौबो साबायखर बावहरबाय आंखौ इयाव लिंहरनायनि थाखाय आंथ' सानसेसो फैदों किन्तु आङो बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों मानोना स्टुडेन्टसफोरा बहुत इन्टारेस्टेडखा बहुत गोसो होनानै सोलोंदों स' आं फिउचाराव आसा खालामो जोंनि स्टुडेन्टसफोरा जाहाथे मोजाङै सानसे गिदिर सिंगार जानो हाथों रान डान्स एकाडेमिया बेबायदि खाबु होनायखौ आं खुलुमबाय आंनि मुङा थरायना पिंकि दैमारि आङो 2 सान डान्स वर्कशप लानानै जोबोर सोलोंनो मोनबाय ओमफ्राय बे कथक डान्सखौ लानानै आङो जाखिनि सोलोंदों बेखौ माने बेखौ लानानै जोङो जोबोर सेटिसफाइ आरोना ओमफ्राय आंथ' जोबोर मोजां मोनदों बे मोसानायखौ आरो आंथ' कथक डान्सखौ लाबावगोन उनाव आरो जेसेखि हायो आरो अनजय सारखौ थेंक इउ मानोना जोंनो कथक डान्स फोरोंनायनि टिचार लाबोनायनि थाखाय जोबोर जोबोर साबायखर थाबाय गोजोन्थों खुलुमबाय आंनि मुङा थरायना दियामनि बर' बे चिल्ड्रेन सामार केम्पआव आङो कथक डान्सखौ सोलोंना जोबोर मोजां मोनदों आरो जोंनो बेबायदि टिचार लाबोनानै होनायनि थाखाय आं अनजय सार बिथांखौ जोबोर जोबोर साबायखर होनना बुंनो सानो आरो जोंनि जे फोरोंगिरि जुरि आब'खौबो जोबोर जोबोर थेंक इउ होननो सानदों मानोना आं बेयाव सामार केम्पआव जेसेबां कथक डान्सआव सोलोंनो मोनदों बेखिनिखौ आं रोङामोन बिनि थाखायनो आङो आब'खौबो आरो सारखौबो गासैखौबो थेंक इउ होनना बुंनो सानदों आरो आं जोबोर खुसि आरो आं उनावबो आब'जोंनो कथक डान्स लानो सानफिनदों आरो सोलोंनो मोनदों आरो जोबोर मोजांखौनो मोनदों जे गासैबो इयाव फैनानै बांसिनानो बाहागो लाफैदों बेनि थाखायनो आं जोबोर खुसि आंनि बुंनाया एसेनोसै गोजोन्थों एकाडेमिया खालामनायाव नोंबो बाहागो लाबाय भकेलाव मा सोलोंखो खुलुमबाय आंनि मुङा थरायना दैजिरि बसुमतारी मा सोलोंखो आं भकेलाव सिंगिं आरो नीलेश्वर देंखोर विष्णु संगीत आरो जयति संगीत आरो उपेन्द्र संगीत सोलोंदों बिनि बागै माने एसे बुजिनो मोनबाय ना बुजिनो हाबाय